बान्दोगुरि गामिनि रायजो राजाफोरा दासिमबो बावाखै बर'नि दोरोङारि आबाद फोरबो नांगोल जांख्रा। बर'फोरा आबाद मावनानै जाग्रा थामहिनबा बर' हारिया आबाद गाहाय हारि। थिग बिब्दिनो चिरां जिल्ला रुनिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय सानजा बान्दोगुरि गामिनि रायजो राजाफोरा जथायै आबाद फोथाराव आबाद मावनायखौ गाराखै। नंगौ, नोंथाङा थिगखौनो खोनादों। आबै आबौनि समनिफ्रायनो थिनानै दोननाय आबाद फोथाराव गामिखौ जौगाखां होनो थाखाय 23 बिगा हाखौ मैयानिफ्राय गायै गायै दिनै नांगोल जांख्रा फालिदों होनना फोरमायथिना होयो गामिनि नेहाथारि राजु सोरां नार्जारी बिथाङा। सम आरो बोथोरनि थिननायाव सावरि बादालि जानाया जोबनानै थांदोंब्लाबो खौसेथियै आबाद मावनो होनना ओंखारबोदों सानजा बान्दोगुरि गामिनि रायजो राजाफोरा। जोंनि गामिनि मुङा जाहैबाय जोङो एसे हल सिगाङाव जोङो बान्दोगुरिमोन, नाथाय दा जोङो बान्दोगुरिया फारथाम जानायलाय जोङो दा सानजा बान्दोगुरि हिसाबै जोङो गोग्लैनानै दङ। दा जोंखौ जोंनि जे बेहाय माइ गायनाय, बे माइ गायनाया जाहैबाय जोंनि सानजा बान्दोगुरि होननानै जों बेखौ बुङो आरो। जोनोम जायैनि सिगाङावनो जोंनि आबै आबौमोनहा बे हाखौ माने गामिनि मोनसे आबाद खालामग्रा हिसाबै दखल खालामनानै लाबोनाय जादोंमोन। दा बावहाय माइ गायनानै एसे एनै फेहेरनानै जोङो गामिखौ जौगाखांहोनाय बा माखासे खामानि मावनायाव जोङो थाखा फैसानि माबाखौ जोङो लानानै जोङो बेखौनो फान खालामनानै जोङो समाय गथे राननानै जानाय जायो। जिहेतु सावरि बादालिया जोबनानै थांबाय, थेवबो नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि हौवा हिन्जाव जयै हाबा मावनायखौ नुनो मोन्दों। बिनि सायाव मा फोरमायनो सानदों? दा बियो जाहैबाय सावरि बादालियाथ' नंगौ, बियोबो जोंनि आफामोननि समाव सोलिबोदोंमोन। नाथाय दा माखासे जौगालु समाज सफैनायनि गेजेरजों आरो जोंनि दा बर'फोरनि गेजेरावबो न'खरफ्रा जोङो बिदा फंबाय ग्रोम ग्रोम बा 6 जन 7 जन जोङो बाहाय थानायखौ जोङो नुबोआसै। आरो दा बांसिन फेमिलिया फिसा जाबाय हिसाबै जोङो सिंगेल जानाय हिसाबै जोङो सावरि बादालिखौ जोङो नागारनो गोनां जाबाय। अब्लाबो जोङो बावहाय दिनै हिन्जाव हौवा राजु हौवायैनो जोङो माखासे समाजनि जायखौ गाव हारसिं मावनो हाया, जों बेखौ जयै मावलायनो होननानै जोङो बेखौ थि खालामनानै लाबोनाय जादों। दिनैहाय जोङो बे दिनै माइ गायनाया जोंनि माइ गायनाय गासै 23 बिगा। दा जों मैयानिफ्राय गायनानै जोङो दिनैहाय नांगोल जांख्रा खालामनो नागिरबाय, दिनै हासिगोन। दा बे हिसाबै जोङो दिनैहाय जोङो 10:30 11:00सोआव जोङो बेखौ फोजोबगोन आरोखि। जोंहा रायजोआव दाख्लैनिफ्रायनो गायनाय जादोंमोन, दिनैजों सानथाम जाबाय आरो। ओमफ्राय दिनै जांख्रा जागोन नालाय हिन्जाव हौवा दिनै फोजोबनानै बेदर जालायलायगोन आरो रायजोआवनो ज'नो हिन्जाव हौवा। मा बेदर, मा ओंख्रि संखो? अमा बेदरल'। अमा बेदरल'? गैया, औ। बोसोरबैसे जाखो नोंथांमोना बे गायनाया, बे ओनसोलाव गायनाया? गायनाया देग्लाय फार्स्ट जाबाय आरो। सिगाङावबो गायदोंमोन, ओमफ्राय गेजेर खन्द'आवहाय मालायनो आदि होनाय जादोंमोन। ओमफ्राय देग्लाय रायजोआ एसे जुक्ति जाथोंसै होननानै गामियावनो ज' गायनाय जादों आरो। माबायदि मोन्दों जथायै माइ गायनायखौ नुनानै? मोजां मोनदों। गोजोन थाबाय। गोसोआव गोजोननाय मोन्दों।